मुंगेर लाल की हासिन सपना, सानावनो हाथरखि नुग्रा लिडार राकेश ब्रह्म। सोर बुंखो बे बाथ्राखौ? थारैनो रबिराम नार्जारि बिथाङा बुंदों। बिपिएफनि एमएलए रबिराम नार्जारि बिथाङा दिनै फकिराग्रामाव थांनानै फकिराग्राम मडेल हस्पिटालनि अन्थाइ खाम्फा गायसननायनि उनाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव राकेश ब्रह्मखौ मोनसे बाथ्रा बुंदों। बे बाथ्रायानो जाहैबाय, राकेश ब्रह्म बिथाङा मा लेभेलनि लिडार, मा कुवालिटिनि लिडार आरो आं मा कुवालिटिनि लिडार। That means Rabiram Narzary बिथाङा गावखौ बुंनानै लादों मा कुवालिटिनि लिडार, राकेश ब्रह्म बिथाङा मा कुवालिटिनि लिडार, बेखौ गासैबो रायजो राजाया मिथिखागो। स' बेखौ बुंनांगौ गैया। राकेश ब्रह्म बिथाङा सानावनो हाथरखि नुग्रा लिडार। राकेश ब्रह्म बिथाङा ओरैबायदि सासे लिडार, माने जायखौ माजों रुजुदों बिथाङा? मुंगेर लाल की हासिन सपना, बेजों रुजुदों। बेबायदि हासिन सपना नुग्रा लिडार। माने बाथ्राया ओरैबायदि, राकेश ब्रह्म बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदोंमोन रबिराम नार्जारिनि सायाव। रबिराम नार्जारिया इउपिपिएलआव हाबनो थाखाय प्रमद बर' बिथांजों सावरायदों, बेबायदि माने मोनसे बाथ्रा बुंदोंमोन आरो बे बुंनायनि फिथाइ हिसाबै बे बाथ्राखौ बुंदों जे बेबायदि सानावनो हाथरखि नुग्रा लिडार, बे बुंबानो जानो रायजोआ फोथायगोन? रायजोआ थारैनो मिथिगौ बे बाथ्राया नंखाय, जा बुंदों बे गासैबो नंखाय। अरायबो बिपिएफजोंनो दं रबिराम नार्जारि बिथाङा, अरायबो बिपिएफजोंनो थागोन आरो रायजो राजाखौ हांख्रायदों जे बिपिएफजों खामानि मावनो थाखाय राजि जा। रबिराम नार्जारि बिथाङा इउपिपिएलखौ दुबिनाय नाव, दोबैलांनाय नाव होननानै बुंदों। आरो बे दोबैलांनाय नावआव जायफोर सुबुंफोरा गाखोदोंमोन, बै सुबुंफोरा दा बुजिनानै मिथिनानै फिन नावनिफ्राय ओंखारनानै बिपिएफसिम फैफिननो नाजादों आरो नेक्स्ट इलेकसनाव बिपिएफखौनो देरहानानै फिन सरकाराव गसंहोगोन, बेबायदि बिथाङा बुंनो नाजादों। पलिटिकेल डायलग माने थाङै थाङै बाथ्राया बेनो, रबिराम नार्जारि बिथाङा बिपिएफ हानजाजोंनो दं। बिथाङा बिपिएफ हानजाखौ नागारनानै माब्लाबाबो इउपिपिएलआव जयेन जाया हाबा, बेबायदि बिथाङा बुंनो नाजादों। नाथाय राजखान्थिनि बाथ्रा, मा समाव मा जायो बुंनो हाया, सिं सिं मा सोलिबाय थादों बेखौबो बुंनो हाया। जेब्लासिम राकेश ब्रह्म आरो रबिराम नार्जारि बिथां सानै लिडारा राजखान्थियाव थागोन, अब्लासिम नोंथांमोना बेबायदिनो मोनसे पार्टिया मोनसे पार्टिखौ बेबायदि बुंलायबाय थानाय, जावलायबाय थानाय नोंथांमोना नुनो मोनगोन। गुबुन दैदेनगिरिफोरा बिथां सानै बायदि जावलायनो हाया, नाथाय बे सानै लिडारा माने बाथ्राजों बाथ्रा बुंनायाव जेना। स' थारैनो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै बुजिबाय सोर हाथरखि नुयो सानाव, सोर मुंगेर लाल की हासिन सपनाखौ नुयो। स' नोंथांमोना थारैनो बुजिना मोनबाय। खुलुमबाय।